हेल' लोगोफोर दिनैनि मिनि ब्लगाव बयखौबो बरायलायबाय। ओमफ्राय दायो आङो फैदों दाबसे जायगायाव हाबायाव लोगोफोर हाबा दङ। ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ आं मेकआप खालामनो फैदों। दायो आं हाबफैबाय, हाबफैनानै डेक'रेसनफोरखौनो एसे नायथिंलाबायनानै लाबाय आरो आंना भिडिअ'। ओमफ्राय बिथिंजायहाय सिंआ खामानि मावगासिनो, मालाय गावसोर गामिनिनोखा नालाय हाबाया, ओंखायनो खामानि मावनांदो। ओमफ्राय दायो हौवा गोदानखौ थुखैखांनानै न' सिङाव लांगासिनो लोगोफोर, नै मायाव थाबायहोदों। ओमफ्राय अनजालियाबो बे गामिनिनोखा लोगोफोर, ओंखायनो नै खामानि मावनांदो, आलु देनो होजादो आरोना। ओमफ्राय लोगोसे हिन्जाव गोदानखौ थुखैखांनानै लांनानै दायो देलायहोनो लाबाय। ओमफ्राय रियेल लुकखौ आं एसे खिथिबाय लोगोफोर, नै बेनो हिन्जाव गोदाना। ओमफ्राय दा आङो देलाय होखांबायानो। ओमफ्राय दा दख'नाखौल' गानहोगासिनो। ओमफ्राय अनजालिखौ सिङा मा बानायबाय थायो नै। दायो हाखु दाखु देलाय होखांनानै जोङो दाबसे जायगायाव थांबावगोन लोगोफोर, हाबा दंबावो, बेयावबो देलाय हैनांगो। ओमफ्राय आं हिन्जाव गोदानखौ भिडिअ' एसे लानो होननानै बाहेराव लिंबोबाय आरोना, बाहेराव लाहैनो होननानै। ओमफ्राय नैबेयाव आङो दायो भिडिअ' लाफैबाय। ओमफ्राय माबायदि नुखो लोगोफोर, फाइनाल लुकखौहाय आंनो कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरोना। मोजां नुदोंबा नुदो, गाज्रि नुदोंबा नुदों आरोना। ओमफ्राय दायो हाखु दाखु टाइम जाबाय नालाय दाबसे जायगायाव थांबावबाय जोङो, बेयावबो हाबा। नै बिसानि डेक'रेसनखौबो आङो एसे लाहैलायबाय आरोना लोगोफोर, खिथिलायबाय। ओमफ्राय दाथ' टाइमाबो जाबाय, 11थायानो जाबाय जों मोनफैनायाव। ओमफ्राय हिन्जाव गोदाननि बिसानि रियेल लुकखौ आङो एसे देखायलायनोसै बिसानिखौबो नै। ओमफ्राय माबायदि नुगोन दायो नायलायदो। दा ओमफ्राय बिसा हाबा होथ'वाखैमोन, हाबा होआन्दो दासो, बाथौ हाबा। जों बेखौबो दसे नेहैबावनांबाय। जि आथुर जासिगोन ना देलाय होनाया, माने टाइमा 12थायानो जासिगोन, जाबायानो दे 12था। ओमफ्राय इसानि डेक'रेसनानै मालाय बिदि। ओमफ्राय लोगोसे जोङो दा आथुर देलाय होनानै माने भिडिअ' सिडिअ' लानो मोनाखै। आङो रिसिपसनाव जनायावसो भिडिअ' लाफैबाय लोगोफोर। बेनि फाइनाल लुकखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरोना। बिराद आथुर देलाय होदों। ओमफ्राय दा देलाय होखांनानै लामाखैजा माने पानिपुरि होदों आरोना बिसा, फ्रियाव बायनानैसो जाखायो नालाय जोङो, ओंखायनो पानिपुरि जानो फैबाय नै। ओमफ्राय फ्रियावनो मोनजायो नालाय, अनजालिया 10था जाखागोननो मालाय। दायो बेखौ जाखांनानै जोङो ओंखाम जाहैगोन लोगोफोर। ओंखाम जाखांनानै डाइरेक्ट न'आव थांखानोसै। बाय बाय।